Hello everyone, once again welcome back to the channel. दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। दिनै BPF नि बुथ कमिटि दानायावहाय प्राइमारि लेभेलनि माखासे मावथि बिथांमोना मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन। बिथांमोना साख्रिनि सायाव माबादि खोथा होदों आरो सिगां समावहाय जे खामानिफोरखौ माबादि मोनोमोन आरो दा प्रेजेन्टआवहाय बर्थमानाव खामखौ माबादि रायजो राजाफ्रा आरो बिथां UPPL नि कर्मी সকলে কেনেকুৱা কামটো পাই আছে আৰু কৰি আছে ইয়াত বিষয়ত মানে বিতংভাৱে সেই ব্যক্তিয়ে মিডিয়াত আহি পেলাই ফকাক কৰি দিছে। बेखौ नोंथांमोना नैबे दसे उनाव नुनो मोनगोन आरो बेनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जे UPPL दिनै नंखाय रायजोफोरखौ सिमां दिन्थिफ्लानानै रायजो खुंगासिनो दं बेखौ बिथाङा बुंदों। नायलांबानो जाबाय। मोनसे BPF नि प्रग्राम जादों नैबे कमिउनिटि हलावहाय गंसेगाव कमिउनिटि हलावहाय बिनि मेन उद्देश्यआ मा? आच्छा दिनैनि जोंनि जे बंसिगाव प्राइमारि BPF नि जे मेल बियो जोङो इन्टियार जोंनि बनगाव ब्लकनि सिङावहाय मोनसे जोङो पलिं बुथ कमिटि दानाय जे हाबाफारि बेखौहाय जोंनि बनगाव ब्लकआ बा जोंनि सेन्ट्रेल BPF बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। दा बे असिलायैनो दिनैनि बे थारिखआवहाय जोंनि बंसिगाव प्राइमारियाव जोङो बंसिगाव प्राइमारिनि सिङाव जोंहा 6टा पलिं स्टेशन दं। दा बे 6टा पलिं स्टेशनावहाय जोङो मोनफ्रोमबो पलिं स्टेशनावहाय जोङो 25 जन बा 25 जननिफ्राय लानानै जोङो 30 जन खरि जोङो पलिं बुथ कमिटि दाफुंनानै लानायनि माबाखौहाय हाबाफारिखौ जोङो लादों। दा बेहाय जोङो जोंनि बे बंसिगाव कमिउनिटि हलावहाय जे मिटिं जाबाय थानाय बे हाबाफारियाव जोङो मोनब्रै पलिं स्टेशननि जोङो पलिं बुथखौ दाफुंनानै लाबाय। जोंनि जे बेसेन गोसा मोननाय जे BTC सुक्ति दानि जे परिबर्तन सरखार बेवहाय जोंहा कमप्लिट BTC नि थाखाय फेल जाबाय। जों बेखौ बयबो रायजो राजा बिथांमोना मिडियानि गेजेरजों आरो जोंनि दे सोलिबाय थानाय BTR सरखारनि जे खामानि मावनाय माखासे नुथायखौ नुनानै जोङो बे बाथ्राखौ बुंनो हायो स्पष्टयै। जों गासै रायजो राजाफ्रा BTR बा BTC नि रायजो राजाफ्रा बेखौ गोरायैनो जोङो बुंनो हायो। जोंनि जे दानि परिबर्तन सरखारनि जे सरखार सलायनाय बेवहाय कमप्लिट फेल जाबाय जों बेखौ नुदों। आरो लोगोसे जोंनि दिनै BPF दलावहाय मोनफ्रोमबो जिल्लायावहाय मोनफ्रोमबो प्राइमारियाव मोनफ्रोमबो ब्लकनिफ्राय दिनै अपोजिसन पार्टिनि माखासे बा BJP नि मानसिफ्रा दिनै BPF आवहाय लैहोर जगदान जागासिनो दङ। जों बेखौहाय साफ्रोमबो मिडियाजों जायफ्रा लोब्बा दं बे बिथांमोना नुगासिनो दङ। दा जोंनि BPF आवहाय दिनै गभर्नमेन्ट गैयाबाबो दिनै मानो बे BPF आवहाय जगदान जाफैदों बेखौ बे नुथायखौ बे थासारिखौ नुनानैनो दिनै गासै BTR नि बा BTC नि रायजो राजाफ्रा गोसो गाबफिननानै दिनै BPF खौहाय खनसायफिननो हास्थायदों। खारना जाहैबाय 17 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायनि उनावहाय BPF आवहाय जथेस्थ खामानि मावदों। बेखौ रायजो राजाफ्रा नुनायखाय दिनैनि बे परिबर्तन स्लगान गान गायनानै जे सरखारखौ बानायबाय जे परिबर्तन सरखारखौ जायफ्रा परिबर्तन सरखारनि स्लगानखौ होनानै परिबर्तन सरखार दाबाय। दिनै बे परिबर्तन सरखारनि सरखार सलायनायखौ नुनानै गासै BTR नि बा BTC नि रायजो राजाफ्रा दिनैहाय बेखौ अनुभब खालामदों। दा बेखौ गोसो गाबफिनदों। दिनैहाय बेखौ नुनानैनो गासै जोंनि BTC ओनसोलनि BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै BPF आवहाय लैहोर फैनानै बाहागो लादों। दा दिनैनि बे समावहाय आङो बेखिनि बाथ्राखौनो बुंनाय जाहैबाय। जोंनि बंसिगाव प्राइमारि BPF आवहाय सरखार गैयाब्लाबो जोङो बे प्राइमारिनि गासै BPF खौ मदद होग्रा सापर्ट होग्रा BPF खालामग्रा रायजोफ्रा सासेबो गुगालाङाखै। EM फेरेंगा बसुमतारिया बुंबोबाय थादों जे माखासे समाव बिथांमोना गावसिनि पार्टिनिफ्राय गोबां रायजोफोरनो साख्रि सोबाय होनना बुंदों। नोंथाङा बेनि सोमोन्दै मा बुङो? नोंथांमोननि एरियायाव मोनदों नामा सोरबाफोर? बेखौथ' जोंनि एरियायाव आंनि मेगनजों आङो सासेबो नुनाय जायाखै।
आरो जाय मानगोनां दानि परिबर्तन सरकारनि जाय मानगोनां EM फेरेंगा सारनि जे बाथ्राफोर बियो एसे गावनि सासे गावनि रोंगौथिखौ लानानै सासे EM जानाय दैदेनगिरिया दिनै गावनि बे राजनितिकआव थानानै 5 बोसोरनि जे माबाखौ लानानै गोहोखौ लानानै जे बाथ्राफोरखौ बुंबाय बायदों बियो गावनि जे रोंगौथि गावनि जे रोंनायनि मान मर्यादा बेखौ नायोब्ला बिनि जे रोंगौथिनि मान मर्यादा बेहा खोब रोङै रायजो राजाफोरनि गेजेराव समान होननानै आङो सानो मानोना बिथांनि बुंनाय जे माखासे बाथ्राफोर बियो एकदम जघन्य जाथावै बाथ्राफोरखौ बियो बुंबाय थायो आरो नङै बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनो सब समय बुंनानै रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बिथाङा क्लेशिं लाबोनायनि माखासे षड़यन्त्रखौ सोनानै होनो नागिरो। दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों नोंथाङा रायजो राजाफोरनो आरो फैबाय थानाय इयुनफोरनो नोंथाङा माबा मोनसे मेसेज होनो लुबैयो नामा? आच्छा जोंथ' मानसि हिसाबै जोङो मानसि जानानै जोङो राजनितिकनि खामानि मावो समाजखान्थिनि खामानि मावो धोरोम खान्थिनि जोङो खामानि मावो दा बे बिथिङाव फैयै फैयै आङो नैबे बाथ्राखौ बुंगोन जे दानि जे बिटिआर सरकारनि जे माखासे माबाफोरखौ सलायनाय खामानि मावनाय बेखौ नायनानै आं नैबे बाथ्राखौ गोग्गायैनो दिनै बुंगोन आं बिपिएफनि जे खामानि मावनायफोर बेखौ आंनि मोनदांथियाव जथेस्थ' आंनि थाखाय आङो बेखौ साफिसियेन्ट बादि आङो सानदों। हेल' एभ्रिवान जायफोर बिथांमोना जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल।